मोनसे जोबोरैनो दुखुनांथाव खौरां। थांनानै थानो गोसो दंब्लाबो रांखावरिनि आंखालाव मोजां फाहामथाय लानो हायाखै। बड'लेण्ड सोमावसारनायाव गाहायै बिबान लाबोनाय उदांस्रि सोरां कसारिया गोब्राब केन्सार बेरामाव भुगिनानै दङ। उदांस्रि सोरां कसारिया थांना थानो गोसो दंब्लाबो रांखावरिनि आंखालाव मोजां फाहामथाय लानो हायाखै। मोजां फाहामथाय होनो थाखाय उदांस्रि सोरां कसारिनि नखरा गोबां रांखान्थिनि आंखालाव गोग्लैनानै दङ। बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोम बाहागो लाबोनाय लोगोसे टंला फोरोंदिया दानसोरां भेन्सार फरायसालियाव फोरोंगिरि मावबोनाय उदालगुरि जिल्ला टंला थारायबारि गामिनि उदांस्रि सोरां कसारिया फाहामथाय लानो बे समाव रांनि जोबोद गोनांथि जानानै दङ। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय जानुवारि दाननिफ्रायनो बिथाङा गोब्राब केन्सार बेरामजों भुगिनानै दङ। बिथां उदांस्रि सोरां कसारिखौ गोबां जायगायाव फाहामथाय होसेयावबो बिथांनि देहाया मोजाङाव फैयासै। बेनिखायनो मोजां फाहामथाय होनो थाखाय उदांस्रि सोरां कसारिनि बिसिया रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ बिहरदों। जायफोर बिथांमोना हेफाजाब हरनो गोसो बिथांमोनहा स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव हरनो थाखाय बेरामिनि अनसुलि बिसिया खुथारै खावलायदों। जोंहा मालिकआ थांनाय जानुवारिनिफ्रायनो केन्सार बेरामावहाय माबानानै दङ, गोग्लैनानै दङ। दासिम GNRC हस्पिटालावहाय नायनानै गोबां रांनि खरसा जाबाय। ओमफ्राय दा आरो बिनिफ्राय GNRCनिफ्राय ट्रेन्सफार हरबाय माबायावहाय GMCआव, ओमफ्राय GMCआव ट्रेन्सफार हरनानै ओमफ्राय GMCना आरो बिबुरुआवहाय ट्रेन्सफार हरबाय आरो। ओमफ्राय दा बिबुरुआवहायनो फेब्रुवारि मार्चनिफ्रायनो ट्रिटमेन्ट लाबाय थादों। ओमफ्राय दा मा होनो बोसोरसेयानो जाफ्रामसिगोन दा फेब्रुवारि फैबा। ओमफ्राय केम'थेरापि, रेडिएसन, ओमफ्राय बिदिनो गासिबो कमप्लिट जाजोब्बाय आरो। ओमफ्राय दा डक्टरा बुंदोंमोन आरो देहाया बिराद दुरबल, ओमफ्राय एसे देहाखौ सुस्थ' खालामनानैसो अपारेसन खालामगोन होनना बुंदोंमोन। अपारेसनाबो दुरबलाव खालामा नालाय डक्टरफोरा। ओमफ्राय दा बुंदोंमोन आरो देहाखौ मोजां खालामनांगोन होननानै। दा देहाखौ मोजां खालामनो माबा भारा दोननानै नायबाय थाबाय माबायावनो, हजों आङो गुवाहाटियावनो भारा दोननानै नायबाय थाबाय। दा एकदम माने दैलि 500 थाखा न' भारायाबो। ओमफ्राय दा एकदम दैलि माबा जानाय लोंनाय बिराद प्रब्लेम। ओमफ्राय ओंखायनो दोननो हायैनि दा लाबोनाय जाबाय आरो। दा माने लांबावनांगौमोन दाखालि माबायावनो नभेम्बरनि 1 थारिखआवनो लिंहरदोंमोन डक्टरा। ओमफ्राय जों लांनो हायासै, फैसा थाखानि बिराद प्रब्लेम जाना होबाय, थांलाय फैलाय खरसा। ओमफ्राय गथ'फोरनि सासेया मेट्रिक फरिखा होगोन दा देग्लायहाय। ओमफ्राय दा गथ'फोरनि जानाय लोंनाय न'खरावबो रावबो गैया। आरो मालिकआबो जोंहा भेन्सार स्कुलावनो 30 बोसोर जाबाय, बे दानसोरां हाइ स्कुलावहायनो खेरानि मावोमोन। ओमफ्राय दा भेन्सार स्कुलावनो दङ, सरकारि जायाखै। दा बिनि रावबो जोंहा न'खराव रावबो फैसा थाखा खामायग्रा गैया, माग्रा गैया। आंबो जेबो अननानै जादो रायजो राजाफोराबो एसे सहाय खालामदो। आरो सरकाराबो, दानि गोदान सरकाराबो अननानै एसे सहाय खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दा जों जेन'बा एसे बयबो अननानै रायजो राजाफ्रा एसे सहाय होबावोबा जेन'बा डक्टरनाव लांनो एसे मोजां जागौमोन। आरो आं जेन'बा जोंहा दानि माबा गोदान सरकार माबा प्रमद सारखौबो आङो एसे रिकुवेस्ट खालामहरनाय जादों आरो। एसे जोंहा मालिकनि बेमारनि थाखाय एसे अननानै ट्रिटमेन्टनि थाखाय एसे सहाय होबावो होननानै आं आसा खालामदों आरो। दा फोरोंगिरिमोन नामा? जोंहाना खेरानि मावोमोन। औ, बेसेबां गोबाव जाखो खेरानि मावनाय? खेरानि मावनाया एकदम 89आवनो हाबदों होनदोंदां आगोलाव। बिराद बोसोर जाबाय आरो। सोरबाफोर खौरां लाफैदों नामा बेफोरबायदि लिडार? रावबो माने खौरां फैयाखै फैनायालाय। बै माबानि कुसुबिल पानेरि आबसुनि आगोलाव खबर लाफैबाय थादोंमोन आरो आगोलावहाय। दा माने बिसोरबो बिराद बेस्थ'खाय खबर लाफैनो हायाखै। फैगोन होनना बुंदों बिसोरबो, फैनायालाय फैगोन। बिसोरबो खबर लायो सम सम, आं फन खालामहरो। ओमफ्राय खबर लायो आरो, थांगोन बाजै बिदि होनना बुंहरो आरो। जोंबो थांनो मोनथाराखै होनना बिसोरबो गाज्रि मोनदों आरो गोसोखौ, जेन'बा लाहैनो मोनाखै जोंबो, लाहैगोन र' सम लानानै होनना बुंदों आरो बिसोरो। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ।
नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।